खुलुमबाय बड'लेण्ड इंखन टेलिभिजन स्टुडिअ हलाव दा समाव मोनसे सावरायथुन हाबाफारि बानजायनो लानाय जादों। बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बे आयदानि सायाव सावरायनाय जागोन आरो बे सावरायथुन हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोनाय जादों। गिबियै सासे गेदेमा सुबुं क्रिटिक लिरगिरि आरो सोलोंथाइगिरि मुस्रि रत्नेस्वर बसुमतारी बिथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों। खुलुमबाय। खुलुमबाय। बर' स्टुडेन्ट इउनियन एबसुनि मोनसे समनि आफादगिरि दा समावहाय लिरगिरि आरो क्रिटिक लोगोसेनो बिथाङा गोबां बिथिङाव बिहोमा दङ। मुस्रि गंगाधर रामसियारि बिथांनोबो खुलुमनाय होदों सिबिनाय होदों। खुलुमबाय। बर' स्टुडेन्ट इउनियन एबा एबसुनिनो मोनसे समनि आफादगिरि मुस्रि सन्तला बसुमतारी बिथांनोबो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होबाय। आरो दङ मुस्रि सिनेन बसुमतारी बिथांनोबो खुलुमनाय होदों। खुलुमबाय। जोङो दा समाव सावरायनाय जागोन जे बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइ बिनि इयुन। बयबो मिथिगौ जे बर' थुनलाइ आफादा 1950 इं मायथाइयाव जोनोम जानाय समनिफ्रायनो बर' राव आरो थुनलाइनि थाखाय गोबां खामानि मावबाय थादों आरो बर' बिजोंखौ थिसननाय जादोंमोन 1963 इं मायथाइयाव 18 मे खालार खालि। बिनि अनगायैबो बर' जाथिनि थैनाय थांनायनि गोबांथार बिथिंनि सायाव बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय थादोंमोन जोनोम बुब्लिनिफ्राय आरो फैयै दिनै 2025 इं मायथाइ बे गोलाव समाव बर' थुनलाइ आफादनि जेनाखि मावनाय दांनाय आरो बिथांमोननि माखासे माने बिथांखिफोरा बर' हारिनि इयुन दानानै होनाय जादोंमोन होननानै जों बुंथिनो लुबैयो। बे खारनाव जे गासै बर' रायजो राजायानो बर' थुनलाइ आफादनि फारसे मोनसे सिबिनाय आरो फोथायनाय लोगोसे बर' थुनलाइ आफादनि थाखाय मावसोमनो सिगांबोनाय नुनो मोननाय जादों। फैबाय थानाय समावहाय बर' थुनलाइ आफादा माबायदि रल लानांगोन बेनि सायाव गोबां सायानो साननाय हनाय दङ। बेखिनियावनो बुंनो गोनां दङ जे गोबां रोंगौसार बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादजों नांथाबनानै गैया अब्लाबो बर' थुनलाइ आफादखौ मोजां मोनो आरो बर' थुनलाइ आफादनि मावनाय दांनायनि सायाव बिथांमोनाबो बाहागोआरि जानो थाखाय हांखुर जायो। बेबायदि बिथिंनि गेदेमा सुबुंफोरखौ जों दिनैनि बे बड'लेण्ड इंखन टेलिभिजन स्टुडिअ'आव लाबोनाय जादों आरो बिथांमोना बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुननि सायाव गावबा गावनि बानबुंथिखौ होगोन। बेनि थाखायनो बे हाबाफारि बानजायनाय जादों। गिबियाव मुस्रि सन्तला बसुमतारी बिथांखौ गिबिसिनै गावनि मोनदांथि आरो इयुननि बागै बिथाङा बानबुंथिगोन। सन्तला बसुमतारी। जाय हक इंखन टेलिभिजननि नायगिरि बिथांमोनसिम खुलुमनाय होबाय। दिनैनि बेवहाय रायलायनायनि जिथु टपिक बा आयदा बे आयदायानो जाहैबाय बर' राव आरो बर' राव थुनलाइनि इयुन। नंगौ 1952 मायथाइनिफ्राय दिनैसिम 75 बोसोराव आगान होबाय देग्लाय। फैगौ 16 नभेम्बर 65। दा जाय हक बेसेबांबा गोलाव जारिमिन बर' हारिनि सिनायथि बर' हारिनि सिनस्रि हारा होननाबो बुङो आरो जाय हारिया थुनलाइ गैया राव थाब्लाबो बेखौ असे राव होननानै रावबो गनाया। दा बर'आ राव आरो थुनलाइ बेयो दङ जाहैबाय थैनानै थाङाखै। बेसेबांबा बे सा सानजा ओनसोलनि बर'फोरा गुबुन हारियाव बारस्लायबाबो माखासे साननो हनो गोरोंफोरनि नारा नाथा नाजानायाव दिनै बर' हारिया मुलुगाव सिनायथि मोनबाय। मानो होनबा बर' रावा थुनलाइ दङ। थुनलाइ गैयाबा हारिनि सिनायथियाबो गैया। दा 2003 मायथाइयाव
बर' रावाथ' 80 सिदुलाव भारत संबिजितजों गनायथि मोननाय मोनसे भाषा दुलाराय भारत हादरावनो 22 रावल' दङ जायफोर भारत संबिजितनि 80 सिदुलाव सोसनजानाय बेयो जाबाय बर' रायजो बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर' हारिनि नारा नाथा जुजिनाय थैख्रां थांख्रां नाजानायनि गेजेरजों जोङो बे गनायथिखौ मोनदों नाथाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जादों जे जोंफोरो बर' रावजों बा बर' बिजोंजों जोङो सोलोंथाइ मोननो जों हायाखै बे जोंनि खाफाल दाखुरा मोनसे सम फैदोंमोन बर' थुनलाइ आफादा हांखोनि थाखायबो माखासे गोबां सुबुंनि जिउ बावलांनो गोनां जादों आरो बै समाव बर'फोरा ओरैबायदि ग्रोम ग्रोमै गाव गावनि फिसाखौ बर' बिजों फोरोंनानै बेसेबांबा गोजौ थाखोसिम लांबाय दिनै बर' रावा गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बायदि माखासे मुलुगसोलोंसालियाव मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै नाजावजाबाय आरो गनायथि मोनबाय थेवब्लाबो दिनै नुनो मोनदों जे मोनसे दुखुनांथाव मोनसे सावगारि बे सावगारिया जाहैबाय जोंनि दानि रंग' राग' बर' बिमा बिफाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंनि स्कुलाव थिसननाया लासै लासैनो थुंगेबोनो हमदों मोनसे समाव ओरैबायदि जाहैगोन जे बर' रावाल' थागोन नाथाय बिनि सोलोंग्रा बा सोलोंसाफोरनि अनजिमाया गैयै गैयै थुंगिलांनो हागौ होमब्ला जोंनि बे इयुनाव बर' थुनलाइ आफादा मा मावगोन आरो जोंनि बर' रायजोआ बर' थुनलाइ आफादजों बोरै हेफाजाब होनानै बर' रावखौ फोथांनायल' नङा थुनलाइ आफादखौल' फोथांनानै लाखिनाया जानाय नङा नाथाय बर' रावनि इयुना बै जोंनि जिथु इयुन जोलै बे इयुन जोलैनि सायाव गोबां सोनारथि माबानानै दङ दा आंनि बुंनाया बेनो जे जोङो फरायनो मोनाखैमोन जोंहा आफसोस दं नाथाय दा दिनै 80 सिदुलाव हाबसेयावबो बर' रावजों गाव गावनि गथ' गथायखौ सोलोंनो होयिया बे जोंनि थाखाय जोबोद गिख्रंथाव मोनसे थासारि जाबाय आरो जोंहा बेखौ इयुननि थाखाय साननो गोनां दङ बर' थुनलाइ आफादा फैगौ बिजिनिनि 65थि जथुम्मायाव बेफोरनि बिथिं मोजाङै बेसेन होनानै सावरायगोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोननाय होदों दा समाव जों आरो बे बिथिङावनो बुंथिनो थाखाय खावलायगोन रत्नेस्वर बसुमतारी गिबियावनो आङो इंखब टेलिभिजननि गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो अननायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय जोंहा चनसला आदाया जाखिनि बाथ्रा बुंलांबाय बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा बे साननो गोनां बाथ्रानि गेजेरावनो आंबो बुंनो लुबैयो दा जों बर' हारिया बर' रावखौ मिडियाम अफ इन्सट्राक्सन बा बर'नि सोलोंथाइ बिजों हिसाबै मोननानै दावगाबोनाया दिनै बेसेबां बोसोर जाखो फैयै फैयै जों इउनिभारसिटि पर्यन्त जोंनि बिमानि राव बा बर' रावा MIL हिसाबै बा मोनसे साबजेक्ट लेंगुवेज बा मोनसे डिपार्टमेन्टसिमबो इउनिभारसिटि गासैबो इउनिभारसिटियावनो माबाबो मोनबाय रिकगनिसनबो मोनबाय दा बाथ्राया साननो गोनां बाथ्राया जाबाय बेनो दिनै जोंखौ बर' राव थुनलाइ आरो हारिमु बेनो हारि मोनसेखौ जौगा हामगा खालामो बुहुमनि बिखायाव बयजोंबो मिथिजानाय खालामो आरो बेनो जाबाय जोंनि सिनायथि आरो बर' हारिया जोङो राजखान्थियारि हिसाबै जेसेबां दावगादों बिनिख्रुइ जोंनि राव थुनलाइ हारिमु जों थारमाने जों बाराहाय जों मिथिजादों आरो बेसे बाराहाय गोग्गोम जादों नंगौ मोनसे समाव जोंनि बर' राव गैयियाव सोलोंथाइ गैयियाव सोलोंथाइ लानो हायियाव आरो बर' थुनलाइ आफाद गैयियाव जोंनि बर'फोरा माने सेरखाय बेरखाय जानानै दंमोन बे आसामनिल' नङा जोंना जलपाइगुरि पश्चिम बंग बा बिहार बा नेपाल बा मेघालय आरि बा आसामनि बिथोरावनो गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरजों बर' माने जेब्लाबो गोरोबलायामोन
गोरोबलायनाय गैयामोन थांलाय फैलाय गैयामोन आरो मोनसे बर'नि बिमानि राव फरायनानै माने खौसे जानायनि बाथ्राखौ साननोनो हायाखैमोन नाथाय बर' थुनलाइ आफाद जानायनिफ्राय जों गासै बर' हारिखौ मोनसे खौसे जानो हानाया आरो खालामनाया बर' साहित्य सभाखौ जों बिनि थाखाय जोङो अराय साबायखर होयो आरो बर' थुनलाइ आफाद दानायनि जाहोनावसो बे बासुगावआव बिनिफ्रायसो जों बर' हारिया जों खौसे जाबाय खौसे जानानै जोङो बे गिबियावनो बर' रावखौ गुबुनफोरा बेखौ असम सरकारा जेब्लाबो फरायसालियाव थिसननोबो होआखैमोन पारमिसन हाबनो होआखैमोन नाथाय जोबोद दुखु दाहा आरो नाजानाय आरो मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों माने उनावहाय बर' रावखौ 1963 मायथाइयाव बे क'क्राझार महकुमायावनो सोद्रोनाय जादोंमोन बिनि उनाव कामरुप दरं बा गुबुन गुबुन जिल्लायावबो उनाव जानायसै जानानै जोबोद 60 जिथाइसिम जोबोद दावगाबोबाय नाथाय दा दहाय कुन्तला आदाया बुंनाय बायदि दा जोंनि बिमानि रावनि बागै बर' मिडियामनि बागै जोंनि बर' मानसिफोरा बर' फिसाफोरा एसे गावबा गावनि गथ' गथायखौ फरायहोनायाव माने एसे उसुखुथु खालामनाय नुनो मोन्दों आरो जायनि जाहोनाव जोंनि बर' रावनि इयुना आरो बर' थुनलाइनि दावगानायनि जारिमिनाबो हयथ' थाबथाहैनो हागौ बेखायनो जों बेखौ साननो नाङा बाथ्रा नाथाय मोनसे समाव ओरैबो बुंनाय जादोंमोन जे बर' मिडियाम फरायब्ला जोंनि गथ' गथाया साख्रि बाख्रि मोननाय नङा डाक्टर इन्जिनियार जानो हानाय नङा साइन्स बायदिसिनायाव फरायनो मोननाय नङा नाथाय जों नुनो मोनदों दिनैसिम जोंनि गोबां बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरा बिथांमोना गुबुन गुबुन गावनि रोंगौथिजों गावनि नाजानायजों बिमानि राव फरायनानैनो डाक्टर इन्जिनियारबो जादों साइन्टिस्टबो जादों आरो बायदिसिना एसिएस अफिसार बायदिसिनाबो जानो हादों नाथाय आसल बाथ्राया जाबाय खोब जोंनि फरायसाफोरा फरायनांगोन बिमानि रावजों फरायब्लाबो बियो जोबोद दोगो दाहाय फरायनांगोन फरायनायाव मुखुब जानांगोन आरो बोरैहाय गावखौनो गोरों गोरा खालामनो हागौ बेनि थाखाय नाजानांगोन बे बायदि थांखिखौ लानानै जुदि जोंनि फरायसाफोरा नाजायोब्ला होमबा बर' मिडियामाव फरायनानैनो जायफोरा गेदेर गोलाव जालांदो बिथां उननि जोलैयाबो जानो हागोन नङाब्ला जुदि जों नुनो मोनदों दा बर' मिडियामाव फरायनाया लासै लासै गैया जालांनो हमदों गैया माने गुबुन गुबुन जिल्लायाव गैयानो जाथांबाय स्कुलफोरा बन्द' जालांदों बे बन्द' जानाय स्कुलफोरखौ बर' साहित्य सभाया आरो एबसुआ आरो बर' रायजो राजाया ज'है माबोरैहाय रिभाइभ खालामनो हागौ दा गोदान सरकारनि बे जिथु सोलोंथाइ खान्थि बे सोलोंथाइ खान्थियाव माने क्लास 5हालागै बिमानि रावजों फरायथारनाया कम्पालसरि जादों कम्पालसरि खालामदों नाथाय आउट अफ बिटिसि एरियानि बाहेराव थानाय गोबां स्कुला थांनाय बे 30 बोसोराव माने गोमालांदों आरो बेखौ रिभाइभ खालामनांगोन जिहेतु दानि बे गोदान एडुकेसन पलिसि मथे सोलोंथाइनि एडुकेसन पलिसि मथे बिमा रावजों फरायनायनि खाबुखौ दा सरकारा साफ्रोमनो गथ' गथायनो होनांगौ आरो हिसाबै जि बर' गामिफोराव आगोल बर' मिडियाम दंमोन बा दाबो दा गैया जादों बेयाव जाहाथे बिमानि रावजों जाहाथे बिसोर क्लास 5हालागैबो फरायनो हागौ बिनि उनाव जि मिडियामानो जायाथों बिथांमोना फरायनो हागोन गावबा गावनि खुसि मथे आच्छा नोंथांनि सायाव फैफिनबावगोन दा समाव जोङो सावरायनायनि बेलायावहाय हांख्रायदिनि गंगाधर रामसियारि बर' थुनलाइ आफाद बर' राव आरो थुनलाइनि इयुन दा बेखिनियावनो जोंनि सानैया माखासे माने खोथाखौ बुंबाय आं नै बेलायाव बर' थुनलाइ आफाद गौथुमारियै बुंग्रोनि जोंनि बड' साहित्य सभाखौ जोङो दुलाराय बर' थुनलाइ आफाद होननानैबो बुङो आरो बे दुलाराय सोदोबा जोबोद ओंथि गोनां जोंनि दुलाराय बड' साहित्य सभाया बुहुमनि जायखिजाया जायगायाव थानाय बर'फोरनि राव हारिमु आरो थुनलाइखौ गोसारहोनायनि
मैखोम बिबान बानबोदों आरो बाननांगौ जायो। दा बेखायनो दिनै जोंनियाव जोंनि थुनलाइ आफादनि जथुम्माफोराव नेपालनिफ्राय सोद्रोमा फैयो, थान्दै सफैयो, वेस्ट बेंगलनिफ्राय थान्दै सफैयो, आरो बेबायदि बांलादेशनिफ्रायबो थान्दै सफैयो, त्रिपुरानिफ्राय थान्दै सफैयो। आरो बेखायनो जों दिनै जोंनि बर' फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय जादों आरो बर' साहित्य सभाखौबो बर' थुनलाइ आफाद होननानै बुंनाय जायो। दुलाराय। बेखायनो जोंनि बे बर' थुनलाइ आफादा जोंनि बे भौमारि जि गौथुमारि सिमा, बे सिमाया जोंहा जोबोद गुवार होननानै जों गौथुमारि बिथिङाव बेखौ बुंनांगोन। आरो बेखायनो जोङो गावखौनो जोङो गोग्गानाय मोनो बे बर' हारिनि बर' थुनलाइ आफादा बेसेबा गोजौआव। आरो बेखौ बुंबावनाय जादों बर' थुनलाइ आफादा मोनसे राजखान्थि गाब गैयै मोनसे थुनलाइयारि आफाद गौथुम। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां राजखान्थि हान्जा मालाबाबो जोनोम जाब्लाबो नाथाय गासैबो बर' हारिखौनो गावनि होननानै बुथुमना लानो थाखाय बे बर' थुनलाइ आफादनि बे लांगोनाया जोबोद गेवलांसार। आरो बेखायनो जोङो बर' थुनलाइ आफादखौ अरायबो जोङो गोथार आफाद होननानै बुंबोनाय जादों। 1952 मायथाइनि बै 10 नभेम्बर खालि 10 नभेम्बराव कनफारेन्सआ जादोंमोन बासुगावआव। आरो बै खालि 10 नभेम्बर खालिनो फोसावनाय जादोंमोन जे जोंहा बर'फोरनि बड' साहित्य सभा जोंहा अरायबो राव थुनलाइ हारिमुनि खामानि मावनांगोन। आरो बेबायदिनो गिबियाव जयभद्र हागजेर सासे डिमासा बर' बिथांखौ आफादगिरि हिसाबै लाबाय, सनाराम थावसेनखौ गाहाय नेहाथारि लाबाय। आरो फैयै फैयै दिनै आथिखालाव थानाय डक्टर सुरत नार्जारिनिसिम आफादगिरिया गोबां मोनबोबाय। आरो बुंनांगोन बे बोसोराव गाबोननिफ्राय बिजनीनि बरलाउगाव थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जानो थांगासिनो दङ। आरो आंहा गोसोआव खांदों जे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि मासिखौ बिजनी ओनसोलनिफ्रायबो लक्षेश्वर ब्रह्मआ समायना खालामग्रोलांदों। आरो बे बरलाउगाव दिनै थेंफाख्रि मुं लादों। बरलाउगाव बिजनी बरलाउगावआ गोसोखांदों 1980 मायथाइयाव 20 फेब्रुवारिनिफ्राय सानथाम दुलाराय बर' फरायसा आफादनि बेहाय जथुम्माबो जालांदों, जेराव जोंहा सन्थला दादायानो जोंहा आफादगिरिमोन बर' फरायसा आफादनि। बेखायनो बै थिंजायनिफ्राय बिजनीयाव जानो गोनां बे बोसोरनि बे थुनलाइ आफादनि जथुम्माया जोबोर जारिमिनारि। मुं लानाय जादों थेंफाख्रि। थेंफाख्रि होननाय लोगो लोगोनो बेसेबा गोसोआ गोरबोआव बांखाङो। बर' सासे बिजनीनि आइजोआ ब्रिटिशनि हेंथायैबो डिप्ल'मेटिक भाबै जुजिनायनि लोगोसेनो भुटाननिफ्राय बै भुटानजोंबो जुजिनो हादोंमोन। बेल' नङा, बेहायनो बिजनीयाव दङ बिरगोस्रि सिख्लानि मुं जों मोनो। बिरगोस्रि सिख्ला आरो थेंफाख्रि दिनै जोंनि थान्दैफ्रा, नेपालनिफ्राय फैनाय थान्दैफ्रा, वेस्ट बेंगलनि थान्दैफ्रा, आरोबाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गाबोन सफैगोन थान्दैफ्रा जेरै थेंफाख्रिनि मुसुखाखौ नायनो लुबैब्ला आं सानो बे इंखंनि खाथियाव थानाय बै थेंफाख्रिनि मुसुखाखौनो नायनो हागोन आरो नायनोबो फैगोन होननानै आंहा गेलेग्रा फोथाराव आंहा बेयाव आं फोथायनाय दङ। दा जोङो फैदोनि बे गौथुमारि बिथिं राव हारिमु थुनलाइया दिनै जोंहा 60 बोसोर जादों होननानै जों मिथिजाबाय। 73 जाबाय बोसोर जाबाय। 73 बोसोर जाबाय। नाथाय बे खोब बारा गोलाव नङा बुंनो थाङोब्ला। मानो बर'फ्रा जोंहा बुंनो थाङोब्ला रामायण महाभारतनिफ्रायनो राजा महाराजानि दिननिफ्रायनो बर'फ्रा रायजो जाबोनाय खोथाया जोंहा बयबो जोङो मिथिगौ। जों बेखौ हमदांना मोनखायो। जोंखौ माथ्र नामखौल' माब्लाबा जोंखौ दानब दोनदों, असुर दोनदों, बेबादि दोङो। नाथाय जोंहाबो राव दोङोमोन, हारिमु दोङोमोन, थुनलाइ दोङोमोन। नाथाय थुनलाइफोरखौ जोङो गोसारनाय महराव, रावखौ जोङो लिरनायनि महराव बेबादि दोनजायैयाव जोंहा दुखु थालांबाय। आदसा, नोंथांनि सेराव जों फैफिनबावगोन। दा समावहाय जोंजों दङ सासे फावखुंगुर, बर' सावथुन मुलुगाव फावथिनानै गावखौ मुंदांखा खालामनो हानाय आरो समाज सिबियारि लोगोसे लिरगिरि मुस्रिसिनेन बसुमतारी। नोंथांनि बानबुंथि। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। आरो गिबियाव बुंलांनाय मानगोनां गेदेमा बिथांमोना गोबां बिथिङाव बुंलांबाय बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै। मानोना बेवहाय गोबां गेदेमाफ्रा जि बुंलांदों बिथांमोना
बिथांमोनानो जाबाय साफा साफा हारिनि गेदेमा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय जोंहा मानगोनां शकुन्तला बसुमतारी आदा दङ आरो बहायनो जोंहा गंगाधर रामसियारि आदाबो दङ बिथाङाबो थुनलाइनि सायाव फरायसानि सायाव गोबां हारिनि बिथांमोना स्ट्रागलजों फैनाय आरो जोंहा मानगोनां एबसुनि स्पिकार एबसुनि स्पिकार जाबोनाय होदावरि होसि सानजा बाक्सानिफ्राय फैनानै बिथाङा दिनै बहाय जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जुथुमा बिनि सिगां सिगां दिनै इंखं टेलिभिसनाव टक श'आव बाहागो लाफैनाय मानगोनां बिथांमोन आं दिनै बेखौसो बुंनो सानगोन जे गाबोननो जानो गोनां 65थि बर' थुनलाइ आफादनि जुथुमा बहायनो जानो गोनां जोंनि बर' थुनलाइनि मावगेदेमाफोर बिथांमोननि बिबाना हयथ' सोलाय सोल' जानायनि बहाय बांसिन हाबाफारि दङ मानोना बेयो जाबाय एनुवेल कनफारेन्स बेनिखायनो आं बेखौसो आसा खालामदों गाबोन जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि जुथुमनायनि सानसे सिगां इंखं टेलिभिसनाव बुंनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों आं बेखौनो खावलायगोन गाबोननि 9, 10, 11 थारिखआव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जुथुम्माया मोजाङै मोजां जाफुंगोन आं मिजिंथिदों आरो बे बर' थुनलाइ आफादा सिगाङाव जिखि जाबोदोआ मानो जेसेबांखि नारा नाथा दैदेनगिरिफ्रा दैदेननानै बर' थुनलाइखौ लाबोदों गाबोनसिम आरो समनि थांनायासिम बेनिखायनो आं आसा थिगोन जिहेतु बर' थुनलाइया मोनसे बर' हारिनि आयना बेयो मोनसे जातिनि दाफन जोङो बे आयनाखौ गावनि महर मुस्रि आरो हारिनि महर मुस्रिखौ नायनानै जोङो बहायनो गावखौ फोसाबनो हायो रावखौ जौगाहोनो हायो बेनिखायनो आं सानो जे बर' थुनलाइ आफादा फैगौ नैबे जुथुम्मानिफ्राय थेंफाख्रि बरलावगाव फोथारनि जुथुम्मानि गेजेरजों जाहाथे गोग्गो आरो गोथारै सोदांजानानै गोदानै जाहाथे दाफुंजानाय जायो आरो बर' थुनलाइ आफादखौ गावनि अट'नमि गावनि थुनलाइ आफादनि संबिजित बादियै खुंलांनो हानाय उदां मोनसे राजखान्थिजों सोनारजायै राजखान्थिजों हेफाजाब थानाङै बेबादि जाहाथे सानथौगिरिफ्रा लिरगिरिफ्रा थुनलाइगिरिफ्रा जाहाथे सिबिलांनो हायो आरो मालाबाबो जाहाथे दाजाथों जे एलाइड अर्गेनाइजेसनजों थुनलाइ आफादा नारसिन जानानै माबा मोनसे बायद'खथा जानानै मोनसे डिसिसन लानानै दाजाथों आरो जानो नाङा बेनिखायनो आं मिजिंथिदों फैगौ समाव बर' थुनलाइ आफादा गोथार आरो अट'नमि हिसाबै उदाङै जाहाथे जोङो दैदेनगिरि एबा आफादगिरि नेहाथारि मावसोम गासै सोद्रोमाफोरखौ जों मोननो हायो मानोना बे मोनसे बिजिनियाव जानो थांनाय बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव जानो गोनां थुनलाइ जुथुम्मानि जिथु 65थि जुथुम्मा बियो जाहाथे जारिमिनारि जायो आरो ओइदिननिफ्राय जाहाथे बर' थुनलाइ आफादा अट'नमि हिसाबै उदां जानानै हारिनि जौगानाय राव जौगानाय आरो जोंनि गासै बिथिङाव बर' हारिनि जौगानाय लामाखौ जाहाथे सुस्रांलांनो हायो बेखौनो मिजिंथिदों आरो आङो बेखौनो मिजिंथिबाय जाहाथे गाबोननिफ्राय जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि जुथुम्माया थेंफाख्रि बरलावगाव फोथाराव उदाङै गोथारै जाहाथे इयुनाव बर' थुनलाइखौ दैदेनलांनो हानायनि मोनसे गोहोगोरा उदांस्रि भाबै जाहाथे बियो दाफुंजायो बेखौनो आं दिनै मिजिंथिबाय दा समाव सावरायथुन हाबाफारि बानजायबाय थादों बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बे आयदानि सायाव दा दान्दिसे ब्रेक फैफिनदों सावरायथुन हाबाफारि बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बे आयदाखौ लानानै सावरायनाय जागासिनो दङ जे बर' थुनलाइ आफादनि हाबा हुखा बिनि सायाव गोबां सानि बानबुंथि आरो अजद दा समाव मोननाय जायो जे बर' थुनलाइ आफादा बर' राव थुनलाइनि थाखाय इसेबां माने खामानि मावबाय बर' बिजोंनि थाखाय बहुद खामानि मावबाय आरो दिनै बर' रावा
भारत सरकारनिफ्राय स्वीकृति प्राप्त भाषा एबा 90 फारियाव थिसनजानाय संबिजिरनि 90 फारियाव थिसनजानाय मोनसे राव जानायनि उनावहाय बर' रावखौ भारत सरकारा एबा भारतनि नौनारिया दायित्व लाबाय होननाय जादों। बे बिथिङावहाय बर' थुनलाइ आफादनि गोबां बिहोमा दङ आरो बर' रायजो राजानि बिहोमा दङ। आगु समनिफ्राय सोमावसारनायनि हाबाफारि लायै लायै बर' राव थुनलाइखौ नैबे फरायसालिसिम लाबोनो हानायनि गोबां बिहोमा होनो हानाय जादोंमोन बर' थुनलाइ आफाद। नाथाय गोबां समावहाय अजद फैबाय थानाय जादों जे बर' थुनलाइ आफादा गावनि मावथिलिनिफ्राय बायजोआव ओंखारनानै राजखान्थिनि बेलायावबो बानबुंथि होनाय एबा हाबा हुखा मावनो लानायनि अजद फैबाय थानाय जायो। बे बिथिङावहाय गंगाधर नार्जारी बिथाङा एसे आगोलाव बुंथिनायानो जादों आरो बेबायदि हाबाफारिया बर' रायजो राजाखौ दुखु मोनहोदों होननानै गोबां सानि अजद। दा थांनाय समफोरावहाय बर' थुनलाइ आफादनि हाबा हुखाफोरा बर'नि राजखान्थियावबो गोहोम गोग्लैदोंमोन एबा गोहोम फोनांनो नाजानाय जादोंमोन होननानै गोबांसेया बुंनाय जादों। अबयसे बर' थुनलाइ आफाद गौथुम हिसाबै बर' थुनलाइ आफादखौ बयनिबो जाजानो लुबैनाय बयहाबो दङ आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादखौ गौथुम हिसाबै दाय होआलासिनो बर' थुनलाइ आफादनि बिबानाव थानाय गेदेमामोननि फारसे आसि थुनायखौ नुनो मोननाय जायो। बे बिथिङावहाय गंगाधर नार्जारीनि बानबुंथि। दा बेखिनियाव आं आगोलावनो बुंखादों बर' थुनलाइ आफादा दुलाराय बर' थुनलाइ आफादा बड' साहित्य सभाया मोनसे राजखान्थि गाब गैयै मोनसे नन पलिटिकेल गौथुम होनना जोंनि हारिनि गौथुम होननानै जों मिथिखायो। बेखौ बयबो आं बुङाबाबो बयबो जोङो मिथियो। जोनोमनिफ्रायनो 1952 मायथाइनि 10 नभेम्बरनिफ्राय थोंजों थुनलाइ राव हारिमु गेवसार होनायनि बेलायाव खामानि मावबोगासिनो दोङो। मावै मावै दिनैबो मेङाखै मावगासिनो दोङो। दा बेखौनो नैबे नोंथाङा जेखौ बुंदों जे मालाबा बेखौ जुदि थोंजोङै राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानायखौ नुयोब्ला गोबाङा दुखु मोनो। मानो होनब्ला गोबां जोंनि गेजेराव पलिटिकेल पार्टि ओंखारनो हायो थागोन, नाथाय बर' थुनलाइ आफादा गासैबो पलिटिकेल हान्जाफोरनि गोजौआव आरो बे गोजौआव थानो हानायनि जिखिनि केरेक्टार बेखौ जोङो हमथाना लाखिलांनांगोन। दिनै आं अजद होननानै बुंनो थाङाखै। जोंहा माखासे माने थान्दैफोर फैगोन बेफोरखौ नोजोर होखानानै आवगायखायो। दा बे बेलायाव बिनि मालाबा जुदि हिनिस फिनिस जायोब्ला होमब्लानानो रायजो राजानिफ्राय गोबां खोथाया ओंखारो, बांथिया ओंखारखागोन। दा बेखिनियाव जोङो सांग्रां जानांगोन। आं सांग्रां जानानै बर' थुनलाइ आफादखौ मोनसे गावनि जि लामा, गावनि जि गस्ला, गावनि जि केरेक्टार बेनि गेजेरजों आवगायलांनायखौ बयबो लुगैखायो। आरो गोबां दान्थे बिदान्थे जेंना गेजेरजों सौसिब्लाबो बर' थुनलाइ आफादा नैबे फर्जासिम फैनो हाबाय आरो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। दा बे बेलायाव दहाय नोंथाङानो होनबाय जे गौथुमाथ' दायनिगिरि जानो हाया। बर' थुनलाइ आफादानो मालाबा सोरबा माबा माबिखौ दैदेनदों नामा होननानै जोंनि गेजेराव जेबोला खोथाफोरा ओंखारलायो होमब्लानानो खोथाया फैयो। दा बेखिनियावबो मोनसे बर' थुनलाइ आफादा गावनि संबिजित दोनखायो। संबिजितखौ बिथा खालामनानै आवगायलांखायो, आवगायनांगोन। होनब्लासो जोङो बे गोजौआव थानाय बे मासिनि जि जा केरेक्टार बेखौ जोङो हमनानै लाखिनो हागोन। आं आसा खालामो फैबाय थानाय देग्लायनि बिजनियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्माया जोबोद गोनांथि गोनां। मानो होनब्ला देग्लाय बडि चेन्ज जागोन, नङा होमबा? थुनलाइ आफादनि गोदान बडि चेन्ज जागोन आरो बेवहायनो जोंनि मावखाबाय थानाय मावनाय माखासे माने दैदेनगिरिफोर साबफैखागोन। आरो बेखिनियावबो जों बुंनांगोन जे गौथुम मोनसेखौ सालायनाय आरो थुनलाइ सोरजिनाय थुनलाइगिरिनि गेजेरावबो एसे फारागबो थायो। मालाबा गौथुमनि दैदेनगिरि जानानै थुनलाइगिरि नङाबो जानो हायो। सोरबा थुनलाइगिरि जानानैबो माब्लाबा
गौथुम सालायनो हायाबो जानो हायो बैफोरखौ नोजोर होनानै आरो सोरबा जुदि मोननैखौबो हानाय दङब्ला बिराद वेल एन्ड गुड गौथुमखौबो सालायनो हानाय आरो थुनलाइबो सोरजिलांनो हायोब्ला रोंखा राखा जानानै होमब्लाना बांसिन आरो समायना जासिनबावो 신인 बसुमतारी बे खोथायाव गमामा जोंहा आदा गंगाधर रामसियारिया जि बुंबाय बे थारैनो नंगौ आंबो बहाय एकमत बर' थुनलाइनि दैदेनगिरिया जे लिरगिरि जायोब्लासो सल'मा लिरग्राब्लासो खन्थाइ लिरगिरिब्लासो जे बिबान लानो हायो बे नङा सोरबाया आन्दोआव थानानै लिरगोन थुनलाइखौ सिबिगोन एबा बायदि बायदि बिथिङाव हारिखौ जौगाहोनायनि हाबा मावगोन हयथ' बिथाङा बे बर' थुनलाइ आफादनि गौथुमखौ हयथ' दैदेननो हायाबो जानो हागौ बेनिखायनो खायसेबा हयथ' जोंनो प्रयोजन जायो जिथु क्रिटिक्स आरो बिभिन्न दिगाव जेरैथिंबो हारि माहारि आरो जारिमिनजों जायानोखि सम्पर्क थायो बेबादि बिथांमोनाबो थुनलाइखौ सालायनो हायो एबा थुनलाइ गौथुमखौ दैदेननो हायो नाथाय बेनो नङादि जे थुनलाइनि गौथुमाव थायोबानो सासे साहित्यिक एबा थुनलाइगिरि आं बेखौ बुंनो सानाखै उनाव आन्दोआव थानानैबो थुनलाइखौ सोरजियो नाथाय बे थुनलाइ आफादाव थानाय जाया दैदेनगिरि जाया दैदेनगोन बिथांमोनानो हारिनि जौसिन मासियाव थानाय मोनसे बियो जोंनि बर' हारिनि आफाद बे आफादनि जौसिनाव रावबो राजनितिक जानो हाया बे थुनलाइ आफादनि गोजौआव खुनु बर' समाज एबा माखासे फरायसा एबा माबा मोनसे जातीय संगठनाबो देरसिन जानो हाया मानो होननानै बुङोब्ला थुनलाइयानो जोंनि आयना थुनलाइया जोंनि गुदि बेनो हारिनि सिनस्रि बेखायनो बे थुनलाइ आफादखौ फैगौ गाबोननिफ्राय जानो गोनां सानथामनि हाबाफारि लानानै बोरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बडि दाफुंनाय एबा आफाद दाफुंनायाव जाहाथे सोलाय सोल' बिबाना थारैनो जाखागोन जेब्ला बेवहाय जोङो मोजां साननो गोरों क्रिटिक्स राइटार आरो जायहा अभिगथा दङ बेबादि मानसिखौनो जाहाथे सायख'नानै उदाङै जाहाथे जोङो राजखान्थिजों लोब्बा गैयै आरो सोरबा एलाइड अर्गेनाइजेसना नारसिननानै बायद'खथा खालामनो हायै गोख्रों सासे सोद्रोमा सायख'जागोन होननानै आं मिजिंथियो आरो नंगौ राजनितिकजों लोब्बाया थागोन थुनलाइ आफादा समाव आरो सरकारजोंबो लोब्बा थागोन समाव नाथाय बिनि संबिधाना जेब्लायबो रावजोंबो सम्पर्क थाया आरो रावनिबो सिङाव थाया आं बेखौ मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादा गाबोननिफ्राय जानो गोनां सानथामनि बे जथुम्मानि गेजेरजों उदां आरो उदां जानानै हारिखौ दैदेनलांनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय आरो गोथार आरो गोजोन भाबै बियो सायम्य भाबैनो बिबाना सोलाय सोल' जानानै जाहाथे खुंजालाङो बेखौनो आं मिजिंथिबाय आरो रायजोफोरनिसिमखौनो बुंलाय खावलायो नोंथांनि बे बुंथिनायाव एसे गोनो गोथो जाबाय थादों जे नोंथाङा होनदों सोरबा एलाइडनि दैदेननायाव बा एलाइडनि नारसिननायाव जाहाथे सोलिया होनदों एलाइड होननाय माने नोंथाङा मा बुंनो नागिरदों एलाइड माने आं बुंनो सानदों माखासे जोंहा जातीय अर्गेनाइजेसनफोर दङ थुनलाइ आफादनि सिङाव जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो नुनो मोन्दों थांनाय भादगावनि जिथु सोरमांगा सेराव जानानै थांनाय सिगांनि जि आफाद सोलाय सोल' जानाय एबा बडि फरमेसनमोन बावहाय नुनो मोन्दों माखासे थान्दै जथुमायाव संबिधाननि दहाय लायालासे संबिधानजों लोब्बा थायालासे माखासे थांखिफोर लानानै माखासे एलाइड अर्गेनाइजेसन जेरै फरायसा आफादनि नारसिननायाव माखासे बिबानगिरिफोरखौ अपदस्थ एबा बिबाननिफ्राय बोखारथ'नाय एबा दोनथ'नाय सोलायनाय बेफोरबादि जानायाव आं सानो बे संबिधानिक भाबै जायाखै बर' थुनलाइ आफादनि बियो खान्थि नेम बादि जायाखै बेनिखायनो एबारनियाव जाहाथे रावबो जाहाथे हस्तक्षेप खालामा आरो एलाइड अर्गेनाइजेसननि डिसिसन नोंथांनिया गोरोन्थि जादों सोरमाङा सेराव जानाय जेनाखि भादगावनि जथुम्मा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा खुनु एलाइड अर्गेनाइजेसना बर' थुनलाइ आफादखौ नारसिननानै सोरखौबा बिबाननिफ्राय बोखारनाय बिदि जायाखै बबेखानि तामुलपुराव खुंजानाय 2022 मायथाइनि बे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि बै समनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिनेश बसुमतारीखौ PIL
बिटिआर गोरोबथायाव थानाय माखासे दफाफोरनि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल होनाय जिथु जादोंमोन राजुआ भाबै बर' रायज्लायग्रा जथुमखौ जागायजेननानै 92 पार्टिस बेहाय एपिल खालामदोंमोन आरो बेवहाय डक्टर दिनेश बसुमतारिया बै समाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बिथाङा बे पिआइएल होनायाव दंफायोमोन बिनि अजद होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा एलिगेसन लाबोदोंमोन बर' थुनलाइ आफादनि सेराव आरो बिथांखौ बिबाननिफ्राय बोखारनांगौ होननाय जादोंमोन बे जाहैबाय तामुलपुर सेसननि खोथा आरो सोरमाङायाव जानाय बे जथुमा जायाखै दा बे बाथ्राया नोंथाङा बबे बिथिंखौ बुंनो नागिरदों आङो बेखौ तामुलपुरनि जिथु सेसनाव जानाय बेखौ आङो सोरमांगायाव बुंफ्लांदों बियो निस्सय बैबादि जादों जाहाथे बे जाथाया आरो पुनराय जाया जाहाथे बर' थुनलाइ आफादनि संबिधानबादि जाहाथे उदाङै बेफोरखौ सानलायनानै जोंनि क्रिटिक्स राइटार लिरगिरि दैदेनगिरि जिखि बिबानाव थाया मानो बेखौ खान्थि बादि सुस्थ' भाबै जाहाथे सावरायजायो बेखौनो आङो मिजिंथिदों आरो जाहाथे इयुनाव बेफोरबादि मोनसे प्राइमारिनिफ्राय डिसिसन फैयै जिल्लानिफ्राय डिसिसन फैयै बेखौनो सोरनिबा नारसिननायाव डाइरेक्ट थुनलाइ आफाद मिरु आफादा जे थांखि लायालासे सानालासे सकस होआलासे बेनि सायाव सोरबानि सायाव सोरबा लिरगिरिनि सायाव जे बेखौ जे मोनसे एक्सपेल खालामनाय एबा बेखौ रेस्ट'र खालामनाय एबा बिनि दायित्वनिफ्राय बोखारथ'नाय बेफोर डिसिसना जाहाथे जाया बियो दुखुनांथाव जायो बेनिखायनो बेफोर जानाय स्क'पआबो जाहाथे एबारनि बे जथुमानि गेजेराव जाहाथे बेफोर सृष्टि जाया बेखौनो आं गिबियावनो खावलायखाबाय सन्जला बसुमतारी नंगौ जोंहा फंबाय सिरेन बसुमतारिया जे खोथा बुंदों तामुलपुराव जानाय जिथु जाथाय बियो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिनि थाखाय माने बेखौ होनो मा होनो आनफर्चुनेट दुखुनांथाव बाथ्रा जे बर' थुनलाइ आफादनि गोदोनिफ्राय जों नुबोबाय गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना सोरबा सोरगियारि जानानै थांबाय सोरबा दासिमबो दङ जों बेबायदि जाथाय नुफेराखैमोन जोंहा फंबाय सिरेन बसुमतारी जिथु बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे बर'नि जातीय संगठन राजखान्थि नङि संगठन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो राजनितिनिफ्राय उदां नङा थांनाय माने 9-10 बोसोरनि गेजेराव जों नुनो मोनदों बिनिफ्राय बांसिनबो जानो हागौ समाया बे दुलाराय बर' फरायसा आफादा निउट्रेल नङा माबा मोनसे राजखान्थियारि हान्जाजों खुला खुलि मदद होफानाय आवाज होफानाय बेफोरखौ जों नुबोगासिनो मदद होब्लाबो आसलथे आन्दै मदद होब्लाबो जों मोजां नुगौ नाथाय खुला खुलि बयबो नुसारनाय बे आखलखौ दानि एबसुआ दैदेनबोदों आंबोथ' मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन जों बेबायदि रावखौबो राजखान्थि हान्जायाव माबायाखैमोन राजखान्थि हान्जायानो जाना मावाखैमोन दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे आखुथायखौ लाखिनांगौ बेवहाय गावसोर लुबैनाय बायदि माबा मोनसे राजखान्थि खालामग्रा लिडारफ्रा जाहाथे बे गोथार बर'नि आयना बर'नि सिनायथि बर' हारिनि सिनस्रि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि बिथिङाव माने होबथाबोनो हानाय जौगाहोनो हानाय बे गोथार बर' थुनलाइ आफादा रावनिबो नारसिननायाव माने नारसिनजानो नाङा नंगौ बर' थुनलाइ आफादानो जा एबसुआनो जा राजखान्थि हान्जानि एबा सरकारनि मददखौ बयबो लुबैयो दा लुबैब्लानो दि बे राजखान्थि हान्जाजों बोगथिंजागोन बे आखुथाया थानो नाङा बर' थुनलाइ आफादा बयनिबो गोजौआव बुंनो थाङोब्ला जोङो डिमान्ड खालामनो हागौ बर' साहित्य सभाया दिनै बर' हारिनि गार्जियान राजखान्थि हान्जानिबो गोजौआव बिसोरो आरो गोथारसिन बेखौ जोङो सोरनिबा नारसिननायाव एलाइड अर्गेनाइजेसन होननानै बुंनो थानो जोंहा फंबाय सिरेना थानो हागौ
बर' समाजफोरथ' दङ बर' थुनलाइजों लोब्बा थानाय आबोब दङ आरो माबा माबि थाबावनो हागौ गतिके बिसोरजों नारसिनजानाय एबा बोबथिंजानाय जानो नाङा बे गोलाव समा 1974 मायथाइनि उनाव बर' थुनलाइ आफादा गोख्रों हारि जांख्रि होनानै सोमावसारनाय रेकर्डआ दा गैया थारमाने बर'फ्रा समस्या गैला थारमाने बर' राव थुनलाइ एबा बर' बिजों बा मेडियामाव जेंना जेंगोना गैलिया बे अबस्था बा बे थासारिया सफैदों बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव बर' रायजोआनो जांख्रिनानै सोमावसारबोनाय आरो गोबां बर' जोहोलावफोर गाव गावनि जिउखौ बावसोमबोनानै जोङो बे फिथाइखौ मोननो हादों दा बे खोथाखौ जों गोसो लानांगौ खालि थुनलाइ सोरजिबाल'थ' जानाय नङा थुनलाइ सोरजिग्राया सोरजिबाय थाथों जोंनि माबाया थुनलाइनि भान्दारा आरो बांसिन माहाजोन रोहो रोहो जाथों बे बिथिङाव जोङो बेखौसो गोसो होनांगौ जे बोरै बर' थुनलाइ आफादा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिबाबो बयखौबो जाहाथे खौसेथियाव लाबोनो हायो सोनखारि जानायनिफ्राय जानगाराव थानो हायो बे आखुथायखौ लाब्लानो आरो गोख्रोङै गोदोनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जायफोर माने सिबिजाथाव आफादगिरिफोरा जेरै NDFB आरो BLTनि गेजेराव दावराव दावसिनि गेजेरावबो आफादगिरि गाहाय नेहाथारिफोरा सामलायबोदों माने बुजा बुजियाव लाबोनानैबाबो बर' हारिखौ खौसेयाव लाबोनो हादों बे आखुथाय आरो बे रलखौ बा बे बाहागोखौ माबायोबानो जोंनि बर' हारिया आरो गोजौसिनाव थांनो हागोन आं बेखौनो मिजिंथियो आरो आच्छा रनेस्वर बसुमतारी जों जेब्लाबो सानो बर' साहित्य सभाया मोनसे हारिमुआरि आफाद बर' हारिनि जौसिन साबसिन आरो बयबो मानिनाय बयबो लोब्बा जानो हानाय मोनसे आफाद आरो बे आफादा आं दहायनो बुंदों जे बर' रावखौ मिडियामाव इन्सट्राक्सन खालामनानै दिनैसिम बर' थुनलाइखौबो जौगाहोदों आरो बर' रावखौ 8 सिडुलसिम माने रिकगनिसन मोननायावबो माने खामानि मावबोदों आरो बिनि थाखाय जोङो अराय बर' साहित्य सभाखौ जों मानियो नाथाय दा जि बाथ्राया ओंखारदों जे मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बा हारिनि हारिमुआरि आफाद जानानै बे दा जुदि सोरबा पलिटिकेल पार्टि बा सोरबा एलाइट बा सोरबा लोगो जानानै बर' साहित्य सभाया उनावहाय गावनि संबिजिर बा हारिमु आफादनि जिथु आखुथाय बेखौ गारनानै बिथांमोना जुदि गावबा गावनि बा गुबुनथिं जुदि दैदेनलाङोबा मालायजों लोगो जानानै बेबायदि जाथायखौ जोङो जेब्लाबो मानिनो हाया जों जेब्लाबो बेखौ जोङो गनाया बेखायनो थांनाय बे जे तामुलपुर अधिवेशनाव जोबोद दुखुनांथाव आरो मेगनाव नांथाव आरो जों जोबोद दुखु मोनदों डक्टर दिनराज बसुमतारी बायदि सासे गोरों गोरा लिरगिरि सानसुमा बिथांबायदि लिरगिरि आरो क्रिटिक्स नि मानसिखौ बर' साहित्य सभानिफ्राय बर' साहित्य सभानि दा आफादगिरि खालामनांगौमोन बेबायदि आफादगिरि जानो लागा मानसिखौ मोनसे एक्सपेक्ट खालामनानै बेवहाय माबा राजखान्थियारि माबाफोर कनस्पिरेसि दं नामा जों बिदिबो साननो लागा बाध्य जानानै फैदों जिखि जाया जों सानो दिननाथ बसुमतारी बायदि सासे गोरों गोरा डाइनेमिक आरो थार ओंथियाव लिरगिरि थुनलाइगिरि हिसाबै बिथांखौ बे लावगाव बे जथुमायाव जुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खालामनो हायो जों जोबोद गोजोननाय मोनगोन आरो बर' रायजोआ आरो बर' थुनलाइ आफादा जोबोद समायना रमायना जागोन होननानै आं सानो जोबोद गोगोम जागोन होनना सानो दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन जोबनाय फारसे सावरायथुन फैफिनदों जे बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बे आयदानि सायाव सावरायनाय जागासिनो दङ जे
गोबां सानि बानबुंथि आरो हाबा हुखा बर' थुनलाइ आफादा मा मावनांगोन, बर' जाथिया बर' रावखौ बबेसिम लांनांगोन, बेनि सायाव गोबांथार सानलाय हलाय आरो बर' रावा भारत संबिजिरनि 80 फारियाव हाबनायनि उनावहाय बे बर' रावखौ गेरेमसा खालामनाय बिबाना बांसिननानै फैदों आरो बेखौ मुलुगनां खालामनायनि थाखाय सिन्था सरसा। बे बेलायावहाय बर' रावखौ खालि बर' सुबुंफोरनि गेजेरावल' दोननो ना मुलुगनां खालामनायनि थाखाय गुबुन गुबुन रावारि सुबुंफोरनि गेजेरावबो गोसारहोहैनो, जायनि गेजेरजों बर' थुनलाइयाबो मुलुगनां जाहैनायनि लामा। बे बिथिङावहाय गोबांथार सावरायनाय जाबाय थादों जे बर' बिजों फरायनाय एबा बर' सुबुङाल'नो बर' बिजोंनि साख्रि मोननांगौ एबा बर'नि साख्रि ओंखारोबा बेखौ बर' सुबुङाल' मोननांगौ, बर' रावारि मानसियाल' मोननांगौ, बेबायदि बानबुंथि फैबाय थानाय जायो। बे बिथिङावहाय जोंनाव सौग्रावनाय, मानो होननानै बुङोब्ला बर' रावखौ बर' हारिनि गेजेरावल' दोनोबा बेहा लिमिटेसन थागोन, गेवलांसार जानाय नङा, मुलुगनां जानाय नङा। आरो बर' बिजों फरायनो थाखाय गुबुन हारिनि सुबुंफ्राबो आवगायबोनांगोन, अब्ला बर' रावा गोबां गोसारनायनि खाबु फैगोन। बे बिथिङावहाय रनेस्वर बसुमतारी बिथांनि बानबुंथि। आं बेखिनिखौ बुंनायनि आगोल मोनसे बाथ्रा बुंग्रोनो गोसोआव खोब नांगासिनो दं। जों मिथिनायाव बर' थुनलाइ आफादा थुनलाइ सोरजियो, लिरगिरि बिथांमोनासो थुनलाइ सोरजियो। आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा थुनलाइयारि आफाद हिसाबै बै लिरगिरिफोरखौ थुनलाइ सोरजिनायाव थुलुंगा होयो, परिबेक मोनसे लाबोना होयो, जों बेखौ गनायो। बे हिसाबै दा बर' थुनलाइ आफादा इयाव लाव गाव जानो थांगासिनो दं, गाबोननिफ्राय जागोन। नाथाय बेयाव जों नुदों जे लिरगिरिफोरनि कुनु बेयाव माबा गैया, रावबो लिरगिरिफोरनि होंगो दोंगो गैया, रावखौबो लिङाखै बिदिहाय। आरो बेयाव राजखान्थियारि मावथि आरो दैदेनगिरिफोरखौसो बाराहाय जों बेवहाय लिंहरबाय थानाय जों जेब्लाबो नुयो। बेखायनो आंनो मोनसे खावलायनाय जे बर' थुनलाइ आफादनि बेबायदि मेलाव जाहाथे लिरगिरिफोरखौ खौसे खालामनानै बर' थुनलाइखौ दावगाहोनायाव आरो लिरगिरिफोरखौबो रायजो राजानि सेराव माने मिथिहोनाय, सिनायथि होनाय आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनायाव जाहाथे बर' साहित्य सभाया गोदोनि बे आखुखौ गारनानै बे लिरगिरिफोरखौ जाहाथे खौसे खालामनानै बोसोराव जाहाथे खनसेबाबो सानसेबाबो माने लिरगिरिनिल' मेल खुङो, बेखौ आं बुंनाय जाबाय। दा इन्टारेक्सन बुंनाय जादों जे बर' रावखौ बर'फोरनि गेजेरावल' दोननो ना बेखौ मुलुगनि गुबुन गुबुन हारिनि रावारि सुबुंफोरनि गेजेरावबो गोसारहोयो, बे बिथां नोंथांनि बानबुंथि। बे बेलायाव जुदि जों बर' रावखौ जोंनि बर'नि गेजेरावल' जुदि लाखिबा बेनि बायदि जोंहा जाम्बानि खामानि जानाय नङा। बर' रावखौ जेसेनो जोङो गुबुननियाव सेराव बा गेजेराव फोसावनांगौ एसेनो जोंहा बर' रावा गोसारगोन, बर' रावखौ मिथिगोन आरो मानबो मोनगोन। जों नुनो मोनदों बिटिसि एरियायाव जायफोर बर'नि बादैबो जेरै इस्लाम धोरोमारि बा सावथाल बा हारसाफोर आरो गुबुन गुबुन बा नेपालि बिथांमोनाबो दङ। आरो साफा सानै फरायसाया बर' रावजोंनो फरायनानै फोरोंगिरिबो जादों, मेट्रिक पास जानाय जों नुदों। बिदि बर' रावखौ फरायनाय गुबुनारि मानसिफोरनि बिथांमोन बिदि फरायसाफोरनो आरो बिगुमाफोरखौ जोङो एनकारेज खालामनो दरकार जाब्ला बिथांमोननिखौ बिटिसि सरकारनिफ्राय माने अनसुंथाइबो होनांगौ आरो फरायनायनि दायित्वखौबो लानांगौ। मानो होनबा जों मिथिनायाव दुखिया गथ'फोरासो बर' मिडियामाव फरायो, बा बे गुबुन हारिनिफोराबो बे दुखिया गथ'फोरासो बर' मिडियामाव फरायो गुबुनबाबो। नाथाय बिदि बिथांमोना जोबोद निखावरि बिमा बिफाया, बेखायनो बिथांमोनखौ जाहाथे बर' रावजों फरायनायनि कारणे एनकारेज आरो थुलुंगा होनो थाखाय जोङो रां अनसुंथाइबो होनानै सरकारल' नङा, जोंहा जायफोरा एसे धोनि मानसि दं बा होनो हानाय बिथांमोनाबो आवगायबोनांगौ। आरो बेखौ बिथांमोनखौ एनकारेज खालामबा बर' रावनि बागै
माने मानसिफोरा खोब मोजां मोनगोन आरो बर' रावा ओरैनोब्लाबो बे आसामावल' नङा बे सा सानजा भारतावनो गोसारनानै दङ बे दैमा दैसा हाजो हाला दंफां लाइफां गासैनि नामावनो जोंनि रावफोरा दङ राजा महाराजानि बाथ्राथ' दा महिरंग दानबनिफ्राय आदि करि जाहा नरकासुर बा ओइ जाहा भीष्मक रजा बा जाहा माने मा होनना बुङो आलिमेस आरो ओइ बे कामरुपनि महाराजामोन लायो बियो कुमारस्वर बर्मन नङा आरो बै खोब सावरायबोगासिनो दानिया बिथांनि नामखौ इसेबां जाखो आচ্ছা जोङो बिथां बेफोर जोंनि रायजो राजा बेफोरखौ जों दा जोंखौ बर'फोरखौ बुंदो जा बे गाहाय आसामावनो जोंहा बर'फोरा गुबै थागिरि नङानो जा रायजो गैयानो नाथाय बै फिंला राजाया उथम दमानि बे मावनि थांखो भास्कर बर्मना माव थांखो बै महिरंग दानबा माव थांखो बे बबेनि राजामोन जोङो रावनि सायाव सावरायदोङो बर' रावखौ बर'फोरनि गेजेरावल' दोननो ना बेखौ गुबुननोबो होनानै मुलुगनां खालामनो बे बेलायावहाय मोनसे आर्गुमेन्ट दङ बानबुंथि दङ जे बर' रावखौ गुबुननो होनाय लोगो लोगो एबा गुबुन हारियारि सुबुंफ्रा बर' बिजों फरायनानै जेब्लानाखि सोलोंथाइ मोननोसै बिनि उनाव साख्रि बाख्रि नागिरनोसै बर'नि माने मासिखौ बर'नि साख्रि मोननांगौखौ बिथांमोना गोगा खालामसै बेबायदि आर्गुमेन्ट दङ बेनि सायाव गंगाधर नार्जारिनि बानबुंथि जोङो अरायबो जोङो बुंबाय हादों जेब्लायबो जों बुंदों जों मोजां मोनो बर' राव जों मोनो जों बर' हारि बर' थुनलाइ बा बर' राव आरो थुनलाइखौ गोसार होनो गोनां जायोब्ला जोंनि धोरोमखौबो गोसार होनो गोनां जायोब्ला जायफ्रा गुबुना बिदिनो गोसार होदों जोङो गावनिखौ गावनियावल' जोङो जुदि दोनबाय हायोब्ला बे गोसारनाय नङा आरो बेखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि दैदेनगिरिफ्रानो खायसे खामानिखौ हादोंमोन आंहा गोसोआव दङ दाबो जोंहा सोरबां सुबुं बिहुराम बर'नि बै दिनावनो जोंनि बिदा फंबाय बै डिमासा त्रिपुरि कक बर' आरो बायदि बायदि बेफोर हारिफोरनि गेजेराव गोरोबहोलायनानै माखासे गुवार खालामनायनि बे लामाखौ लाखादोंमोन आं सानो जे गुबुना बर' रावखौ सोराङोबा बर' रावखौ जुदि फोथांना लाखिनो नाजाबोयोब्ला बर' थुनलाइखौ बिथांमोना गेवसार होनो आवगायबोयोबा गेवलांहोनो आवगायबोयोब्ला बेयाव जोङो हेंथा होयोब्ला जोङो मोनसे सुंथाब एसे साननायावसो थाहैगोन साख्रि बेलायाव साख्रिया दिनैबो नोङो होबथानो हायाखै आं मिथिगौ दि मोनसे समाव बर' थुनलाइ आफादा डिप्ल'मा कर्स बर' रावखौ डिप्ल'मा कर्स होनाय समावनो बै समावनो डिप्ल'मा कर्सखौ लानानैनो कलेजाव लेक्सारार जानायखौ जों मिथिगौ क'क्राझारावनो दङ बेखौ खालामबोखाबोबाय हादों दिनैनि समावहाय बर' थुनलाइ आफादा सावरायबाय थादों आरो डिसिसन लानायनि खोथा बिथांमोना फोसावबाय थादों जे माने बर' सुबुङाल'नो बर'नि साख्रिखौ मोननांगौ होननाय जादों जे बर' डिप्ल'मा कर्सखौ फोजोबनांगौ होननानै बिथांमोना आर्गुमेन्ट द्र' खालामनायनि बाथ्रा फैदों बे बेलायावहाय दिनैनि जुगाव संबिजिदा बोरै लांगोन जोंखौ साख्रि बाख्रिनि बेलाया जे संबिजिदारि जायखौ मोननांगौ दज हु आर भकेल दज हु आर एक्सपार्ट टेलेन्टेड दिनैनि मुगायाव जुदि कम्पिट खालामनांगौनि जेबो मोना बयबो होनदों जे बर' थुनलाइ आफादखौ जोङो अरायबो गोजौआव मासियाव दोनखानांगोन आरो माबा माबि दान्थे बिथांथे जादोंब्लाबो जोंनि नोजोरा अरायबो बर' थुनलाइ आफादखौ गोजौआव लाखिनायनि बे थिननाया जोंनि संबिजिदानाव ओंखारदों बेखौ जोङो खालामलांखानांगोन आरो खालामनो हानांगोन आरो मोनसे जोङो बे राजखान्थिनि खोथायाव होनदों रावबो राजखान्थिनिफ्राय उदां नङा 19 बोसोर जाब्लानो जोङो भट होनांगौ जायो We are all our citizens just after the cross of 18 years. मात्र जों बेखौसो होनदों जोङो politically conscious जानांगोन we should not be politically motivated. जोङो conscious जानांगोन बेखायनो आङो गाबोननिफ्राय जानो गोनां बिजनि बरलाव गौथें फाख्रि फोथाराव जानो गोनां बर' थुनलाइ आफादखौ आं गोसो गोरबोनिफ्राय मोजाङै
हास्थायनानै लुबैनानै गासैबो थान्दैफोरनो आंनि मोजां मोननायखौ जासिहरनानै मोजां मोजां थांखि आजावगोनखौ आङो लुबैनानै आंनि बुंनायखौ दिनै बे आच्छा सावरायनायाव दा जों सावरायबाय थादों जे बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बर' रावखौ बर'फोरनि गेजेरावल' दोननो ना बेखौ मुलुगनाङारि खालामनाय बे बिथिङाव सिनेन बसुमतारीनि बानबुंथि आङो बे बेलायाव बेखौनो बुंनो सानदों बर' थुनलाइ आरो बर' रावखौ गुबुनारिया सोलोङोब्ला जोंहा साख्रि मोननायाव जोंहा खहा जागोन नामा बिसोरसो गुबुनासो साख्रि लागोन नामा बेथिंजाय साननो थाङोब्ला जों बेखौनो नुनो मोनो दिनै जोङो इंलिस राव रोंनानै जोङो इंराजिनि जोङो साख्रिखौ मोनजोबनो हादों नामा जाया मोनदों बे रोंगौथि गोनांखाय मोनदों दिनै जों असमिया मिडियामजों फरायनाय जोंनि बर' माखासे मानि जोङो बर' मिडियामजों फरायबोदों नाथाय जेब्लासिम बर' मिडियाम गैयामोन 1952 सनाव जोनोम जानायनि सिगां बर'फ्रा दं जों खि एसामिसाव साख्रि लाजोबनो हादों नामा जोंथ' बर' मिडियाम एसामिस मिडियामखौ फरायदोंमोन दाबो आं सानो बर' मिडियामखौ गुबुन गुबुन बङालि आदिबासि बायदि बायदि जेसेबां जाथि सम्प्रति थाया मानो जोङो बेखौ सोलोंहोनाया जाबाय बियो जोंनि गेरेमसा बर' हारि दानायाव गोहोम होगोन आरो जोंनि रावखौ बिथांमोना खावनानै लाङा बिथांमोना जोंनि हारिनि बर'नि थुनलाइनि बिदैखौ बिथांमोना बेसे गोदै बेसे गोथाव बेखौ मुलुगाव फोसावगोन बेसो जोंनि राव जागोन मानो होनबा जोंनि बर' रावा दिनै गेवलांबाय आरो जों गेरेमसा जाबाय नाथाय बे गेरेमसानि सायायाव जोङो गुबुनफोरखौबो लाबोनानै जों गुबुन गुबुन जायगायावबो जों फोसावनो दिनै नाजानांगोन जोङो बुङो दिनै जोंहा दहाय बुंनाय बादि राजा दंमोन उमुक दंमोन नाथाय जों बिथांमोननि दारै जों फोसावनांगोन जेरैहाय जोङो सानो जोंहा दहाय रत्नेस्वर बसुमतारी आदाया जेरै बुंदों जोंहा राजा दंमोन रानि दंमोन साबसेया मिथिगौ बेखौ आं खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि लिरगिरिफ्रा सानसुमैफ्रा गुबुन गुबुन हादोरावबो थांनानै जोंनि संदानहैथों मानो होनना बुंबा जोंहा बर' राइटार्स एकाडेमिया थांनाय बोसोराव इंलेन्डआव थांनानै ब्रिटिश लाइब्रेरिनिफ्राय माखासे मानि संदाननानै तथ्य लाबोदों बहाय बर' रावा माब्लाबानो ब्रिटिशफोरनि खाथायाव लिरजानानै दङ स्वयं जोंबो थांनानै नुहैदों आरो जों तथ्य लाबोदों बेफोरखौ बेसे दुगाथाव बाथ्रा बेसे जौगाथाव बाथ्रा जेरै जोङो बुङोमोन तुलारामा सान्थ्रिखाय जों नुहैबाय ब्रिटिश लाइब्रेरियाव इंलेन्डआव लन्डनाव बिजिरनानै नायबाय जोंहा बर' राइटार एकाडेमिनि दैदेननाय मोनसे मिशननि टिम जानानै जों थांदोंमोन अब्ला जों नुबाय तुलाराम दैदेननाय रायजोखौ तुलाराम कान्ट्रि होनोमोन जों बेनि स्पस्ट मेपखौ जोङो फट' खालामनानै आइ माइ सेल्फ फट' खालामनानै आं दैखांनो मोन्दों आरो जोंनि टिमाव बेखौ लानानै जों गौरब खालामदों बेनिखायनो गोरों गोरा नोंथांमोना देश बिदेशआव थांनानै बर' हारिनि बर' थुनलाइफोरखौ बबेहाय गोदोनानै दङ बेफोरखौ खनखांहैनो सेबखांहैनो थाखाय जाहाथे सिगांनो आरो बेनिखायनो सोरबा खनायाव लिरनानैल' नङा थुनलाइ आफादा बेखौबो नोजोर होनांगोन दिनै बर' राइटार एकाडेमिया दिनै नेपालाव थांनानै बर' रावखौ फोरोंनाय लेखा साफायनानै स्वयं लेखाखौबो राननानै हैबाय झापा जिल्लायाव नेपालनियाव शिक्षा डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै जोङो नेपालनि रावनि साबजेक्टखौनो बर'जों फोरोंनो थाखाय लेखाबो साफायनानै जोङो ट्रेन्सलेट खालामना हैनो हाबाय दिनै बर' राइटार एकाडेमि दिनै बोसोरबामानि सिगां बिपिएफनि दिनाव 17 बोसोराव बेंगल रायजोआव बर' मिडियामजों फोरोंनानै साबजेक्ट हिसाबै गभर्नमेन्ट रेकगनाइज नङाब्लाबो प्राइभेट होनानै 130थानिबो बारा स्कुल बेथन होनानै लामसाम होनानै दोन्दोंमोन नाथाय थांनाय बोसोरबा गभर्नमेन्टआव माने प्रमद बर'नि गभर्नमेन्टआव बिथांमोननि फरायनायखौ बन्द' खालामदों आरो गरसेबो फैसा होआबालानो दोन्दों बेखौ आङो बानजानाय मोनाखै जाहाथे बे जाया बेनिखायनो दानि गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि गभर्नमेन्टआ बेखौ फोरोंफिननायनि थाखाय बिनि गासै दैदेननाय हाबाफारिखौ बर' राइटार एकाडेमि जोंहा राजेन बसुमतारी दैदेननाय बिथांनि बर' राइटार एकाडेमिया दिनै आग भाग लादों दा बेफोरबादिखौबो जोङो नोजोर होनांगोन बिथांमोनखौबो जों बानबुंथि होनांगोन आरो जों बरायनो रोंनांगोन सिनायनो रोंनांगोन अब्लासो जोंनि बर' थुनलाइ आफादा जोंनि बै गुबुनारिफ्राबो फरायनांगौ होननाया अब्लासो गुवार आं बेखौनो मिजिंथिनानै गाबोननिफ्राय जानो गोनां जोंनि बे बिजिनि हालामाव बरलावगावनि थेंफाख्रि फोथाराव जानो गोनां बर' थुनलाइ जुथुमायाव जाहाथे बिजिनिनि सानजारां लक्षीश्वर ब्रह्मनि जिथु सिमां थालांनाय
आफादगिरि हिसाबै बर' थुनलाइखौ सिबिनो बे आद्रा खामानिफोरखौ बिजिनि हालामनिफ्रायनो सासे दैदेनगिरि एबा आफादगिरि दानानै जारिमिनारि खालामनो हायोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन बियो आंनि मिजिंथिबाय आंनि बुंफोरथिनाया एसेनोसै गोजोन्थों आच्छा जों सावरायबाय थादों जे बर' रावखौ बर'फोरनि गेजेरावल' दोननो ना मुलुगनि गुबुन गुबुन सुबुंफोरनि गेजेरावबो गोसारहोहैनायनि बिथांखि लानाय बे बिथिङाव सन्तला बसुमतारिनि बानबुंथि दा बेवहाय बर' राव थुनलाइखौ जुदि मुलुगनां गोसारहोनोब्ला बे गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जोंनि बर' रावखौ फोसावनांगौ सोलोंहोनांगौ जेरै सर्बानन्द सन'वाला MP जानाय समाव बेवहाय जोंनि काजलगावआव फैनानै बुंदोंमोन जे जोंनि सन'वालफ्राथ' राव गैला थुनलाइबो गैखाया रावानो गैखाया नालाय थुनलाइबो गैया दा जोंबोथ' बर'निनो दालाइसा जोंबो सन'वाल कसारिफ्रा बर' रावखौनो सोलोंनोसै होननानै फुरा एक्सपिरियेन्स होलांदोंमोन रादाय होलांदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादाबो बेफोरखौ फोरोंनायनि थाखाय माबा लादोंमोन BTC सरकार जेब्ला दाजाबाय अब्लानो सन'वालफोरखौ बर' फोरोंनो थाखाय खैबा लाख बा 58 लाख बाहायजेनग्रोनो थाखाय बिथांखि लादोंमोन दा बेखौथ' बर' थुनलाइ आफादा मावफुंनो हायाखिसै थिग बिदिनो बेंगलावबो जाहाथे साबजेक्ट लेंगुवेज हिसाबैबाबो फोरोङो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादा दायथ' लानांगौमोन जे बेंगलनि ममता बेनार्जीनि सरकारखौ गनायथि होनांगौमोन जे नर्थ बेंगलनि जिथु मेचे राव आरो जोंनि आसामनि बर' राव बे एखे रावानो होननानै कनभिन्स खालामनो हाब्लानो नर्थ बेंगलाव बर' रावखौ फोरोंनो हानाय जासिगौमोन दा बेफोर जिखियानो जाया मानो दा जोंनि आसामाव बर' रावखौ दस्रा बा बर' मिडियाम बा बर' बिजोंखौ गुबुन हारिफ्राबो सोलोङोबा जोंनि बर'नि साख्रि बाख्रिखौ सेनानै लागोन एरिगोन बे खोथाखौ साननायनि जेबो ओंथि गैया मानो होनबा खोथानो दङ जग्य भग्य बसुन्धरा नङा होमबा नंगौ सार्भाइभेल फर द फिटेस्ट बे खोथाजों जों रोखा मिथिनांगौ जे गुबुनफ्रा फरायोब्लासो बर' रावखौ सोलोङोबासो बर' रावा आरो गेवसारगोन जों गेवसार जानोबो लुबैयो नाथाय साख्रि बाख्रि सेख' जानोबो गियो बेथ' खोथाया जानो हाया बर' फिसाया नों जुदि जग्य खाब्ला नों बर' बिजोंनि रोंगौथिजोंनो नोङो मुलुगाव नोङो गावनि आथिङाव नों गसंनो हागोन बेखौसो लानानै माने बे दानि जिथु कम्पिटिटिभ मुगा प्रतिजगितामूलक जिथु जुग बे जुगाव नोङो कम्पिट खालामनो हानाय जानांगोन सार्भाइभ खालामनो हानाय जानांगोन सार्भाइभ जानांगौबा नों बिटेस जानांगोन गतिके जों बर' रावखौबो गेवसार जानो लुबैयो सेख' जानोबो गियो बेथ' मोननै उल्था फाल्था साननानैथ' जेबो लाब गैया बर' थुनलाइ थांनानै थाथों बर' राव गेवलांथों गेवसारथों होननाय बे स्ल'गाना जोंनाव सब समय दंखायो नंगौ गतिके जाय रोंगौरागौसो बे मोनगोन बे हारसायानो जा बर'आनो जा गतिके बर' थुनलाइ आफादा बा बर' साहित्य सभाया दानि BTC सरकारजों बा आसाम सरकारनि मदद लानानै आसाम सरकाराथ' दा माने आसामनि सिङाव मोनसे फिसा हादोरसा बायदि जाबाय नालाय BTC गभर्नमेन्टनो बे गासै दायथ'खौ हरखागोन गोबां बर' थुनलाइ आफादनि गिदिर गिदिर जथुमा जालांबाय आसाम सरकारा गरबेसे जोंनो मदद होदों जोंथ' नुफेराखै बेबायदि गैयाबाबो जोंना सरकारा जायखियानो जाया माने BTC सरकार गतिके बे थिंनिफ्राय BTC सरकारनि अनसुंथाइ लानानै जोङो बे दाबो जोङो सन'वालनि गेजेराव हायोबा देउरिनि गेजेराव बेनिफ्राय नर्थ बेंगलनि मेसेफोरनो आरो नेपालनि मेसेफोरनो बे जोंनि रावखौ गोसारनायनि राहाखौ बर' थुनलाइ आफादा लानांगौ आरो सरकारनि मदद लानांगौ आंनि बुंनाया बिदिनो गाबोननि 60 जथुम्मा थेंफाख्रि फोथाराव जानो गोनां बे जथुम्मायाव जाहाथे बेफोरखौ गोथौयै सानलायो जोंनि मेलेमजिबिफ्रा जोंनि थुनलाइगिरिफ्रा बेखौ जाहाथे सानो आरो माने गाहायै बर' साहित्य सभानि गोदान जे आफाद जागोन बे आफादा राजखान्थि बारग' जानांगौ
बारग' होनोना बारगा होनो बारग' राजखान्थिनि उदां। गोजौआव थानांगौ उदां जानांगौ उदां आरो नैबे दा बर' रावखौ गोसारथों होनोब्ला बर' राव गोसारनायनि लामाखौ आरो हाबाफारिखौ नाजावनो लानांगौ आं बेखौ- गोबां सावरायबाय। गाबोन जाफुंथोंसै मोजां गाबोननिफ्राय जानो गोनां बे जथुम्माया जों बेखौनो गोसो गोरबोजों हास्थायनाय जाबाय आरो इसोरनि खाथियावबो आर'ज खालामनाय जाबाय गोबां सावरायबाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' राव थुनलाइनि इयुन बे आयदानि सायावहाय आरो गोबां सावरायनो गोनांथि दंबावोमोन नाथाय समा जोंखौहाय एलाउ खालामा जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव फैनाय साफ्रोम फिलसफार्स बिथांमोननिसिम गोजोननाय होबाय आरो उन समाव बिथांमोनखौ लानानै गोदानै सावरायफिननायनि खाबुखौ मोनगोन बेखौ मिजिं लाबाय आरो बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय।